सिलेखा बाजारावनो जोंसार मोसाहारिखौ आंनिनो बियादै फिसा दिनै आं बेहाय आंनि बाउन्डारावनो गिदिंनानै लाबोगोन आं थानायावबो लांला जोङो बर' जाथिया बेबादि आसाम पुलिसजों गावथारजायो बेबादिनो थैजोबगोन नंथारै दायनि थाखाय गावथारजानायनि थाखाय दिनै बयबो रागा जोंजोब्बाय जोंनि बर'फ्रा सोब गामिनानो रागा जोंजोब्बाय बेहाय रेलि खालायगोन उननि थाखाय बेबादि लाङै लाङै बहाबा बेबादिनो हमगोन जोंना बियादैया माबासो जाहैदोंमोन बाइक एक्सिडेन्टसो जाहैदोंमोन बेखौनो आसाम पुलिसा लायनानै जेलाव दोनफैदोंमोन जेलनिफ्राय बोरै माने बेबादि हाग्रायाव लांनानै गावथारहैनो मोनखो बिनि थाखाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों हालामाव गोजोन फैजायोमोन नाथाय इउएलबि हान्जा जोनोम जानायनि उनाव बेबायदि मोनसे सन्देह नंगौबा न'आव नोंथांनि बियादै फिसाया गावथारबाय बुंनो सानो बेनि सायाव जोंनि बियादै फिसाया बेबादि माबा गैयामोन बे हान्जा गोदानाव हाबहैयाखै जोंना न'आवनो दं दिनै गथ'आ 15 दिनल' जादों बिनि गथ'आ माबा एसे 2 नम्बर दंफां मावफ्ला हैयो खावसेथिंजाय बेनिफ्राय मोना समावसो थांनाय जादों बियादैया बेखौ ओरै आफ्लागाव माबायावसो लामायावसो बाइकजों एक्सिडेन्ट जादोंमोन बेखौनो आसाम पुलिसा लायदों माबायाव आफ्लायाव माबा दं सिभिल हासपाताल दं बेहायनो सिलानि खालायजोबदोंमोन ओजों साइडनि रायजो राजाफ्रा माबानानै हासपातालाव सोहैनानै 7था सिलानि होदों आथिङावल' आघात खारनोबो हाया मानोबो हायाखा बे मानसिखौनो दा हनै दस्रा गोदान माबायाव सोनानै बुथारहैनाय जाहैबाय बिनि थाखायनो जोङो दिनै रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय जोंनि मानसिया बेबादिनो थैलाजोबगोन एसे दायावनो होननानै दा जोङो फुरा सावथिं माबानानै दं नेयाथ' दिनै बे जोंहाथ' फिसौ उन्दै दङ बे फिसौ उन्दैनि थाखायथ' जोंहा राहा नांगौ सरकारा बेखौ जेरैबाबो नायनांगौ